लोगोफोर बे मा बुस्थु दोनजायो नै प्लास्टिक टेबोलावबो दोनजायो नै वाव गेस बे मा गेस बेलाय अट'मेटिक 6 मास गेरेन्टि गाज्रि जायोबा रिटार्न वाव नाय लोगोफोर इजि फर्मुला कुनु तार सार वायरिं जेबो माबा वायर जेबो गैया नै सोरनोबा नांगौ जायोब्ला कमेन्ट हर लोगोफोर औ नायदो लोगोफोर सोरनोबा जुदि गोनांथि जायोबा फिथा सावनाय दै फुदुंनाय जुखाम एवनाय साहा दखानिफोरनि थाखाय सर्टकाट थुख्रासे थुख्रानै बनफोरजोंनो जायो नै नांगौ जायोब्ला आंनाव कन्टेक्ट खालामहर 9394 जायासैलै